आरो बेयाव बर'फ्राबो सैमा बेफार खालामोनो माथो नागालेण्डआव? माने बिदिनो न'खराव जुदि सैमा दङ, बिदिनो बननि थाखाय सैमा हरनानै बन लायो। मा नाम? बारा आंखलफ्रानिसोमोन खालि आं फैनायासो बेसेबां बोसोर जाबाय, आं दा बेखौ मिथियाना। खुलुमबाय। फैयै फैयै गोबां जायगायाव गोबां जायगानि थासारि मिन्थिफैबाय। दा बे समाव आङो गलाघाट जिल्लायावनो गोबां भिडिअ बानायबाय, नाथाय गलाघाट जिल्लानि जिथु नागालेण्ड हाजोजों नांजाबथारनाय गामियाव आं भिडिअ बानायफेराखैमोन, खिन्थु दिनै बानायबाय। नैबे लामाजों आं फैदोंमोन। बे लामाजों, बे लामानि एसे 100-200सो मिटार थांब्लानो लामा मेन लामायानो गोलैयो। बे बर्डार रडबो नंद्राया, खिन्थु बेनिफ्राय फैनानै नैबे आरो ससे थांबावबानो माने नागालेण्ड हाजोखौ आं मोनहैगोन आरो नागालेण्ड हाजो। ओमफ्राय नैबे जायगाया मा आरो मा गामि आरो बबे एरियायाव गोलैयो, बेखौ आं नैबे दखाननियाव फिसा नुदों, बेयाव मादैमोन नुदों। बे मादैमोनजों एसे सोंनि, बे गामिया मा आरो बे जायगाया आरो बे जायगायाव गोदोनिफ्राय बेसेबां बोसोर जाखो रायजो जानाया, एसे सोंनो आं सेस्था खालामगोन। मादैया बिनि ना? बेनिथ' आरो आंखलफ्रानिसोमोन, खालि आं फैनायासो बेसेबां बोसोर जाबाय, आं दा बेखौ मिथियाना। ओमफ्राय मा गामि होनो बेखौ? बेखौ 2 नं पाहारतलिनो। 2 नं पाहारदुलि। मा एरिया गोलैयो? बे माने एरियाया मा, आंबो बारा मिथिया माथो बाबोसो। बेखौ बारा मिथिया आरो जिखुनु पाहारतुलि होनो आरो ना? पाहारतलिनो, रतनपुर पाहारतलि। रतनपुर पाहारतुलि। ओरैनो बेयाव गोदो सिख्लायावनो फैनायमोन ना हाबा सिख्लायाव जाना फैयाखै। फैनाय? हाबाखौ बेयावसो जाफैदों। हाबाखौ बेयावसो जाफैदों गवालपारानिफ्राय? फैनानै ओइ उरामखाताव दंमोन आरो। उरियामघाटनिफ्राय बेयाव? बेयाव। ओरैनो बेयाव हाबा जाखांनानै फिसा फिसौ बेसे, साबैसे? साथामल'। साथामल'? हिनजाव सानै, हौवा सासे। ओरैनो गिदिरसिना बेसेसो बैसो जाखो बायदि मोनो? बे गन्दगला बेसेबां बोसोर जाखो जोंनिबो नागालेण्डआव जे न' नागालेण्डआव गन्दगल जानाया ना? न' सावजानाया। न' सावजानाया। बे समाव गेदेर सासेया मानबायनो हायोमोन आरो। बे समावनो बेयाव बे बेयाव समावनो। फैजेन बे हाबा जानाय समाव बेयाव मानसिफोर दंना गैयामोन? जाहा बेखौ बायनासो लाफैदों। बेलेग दंखायोमोन? बेलेग बैथिंसो दंमोन स्कुल जिङाव। स्कुल जिङाव दंमोन। बेनिफ्राय नागालेण्ड हाजोआ बेसे गोजान दंबावो? ए बारा गोजान नङा बैलाय। बे बारि बारबानो मोनबाय। बारि बारब्लानो आं मोनबाय। देखायहैगोन। दा नै गोजोननाय थाबाय फोरमायनो थाखाय। ओमफ्राय आयंआ? बे मिथिगोन, बेसो आंनिख्रुइ आगोल फैनाय बेयाव नालाय। ना आगोल फैनाय? आं एबाव फैयाखै, आंलाय माबायाव नारायणपुरावसो दंमोन। नारायणपुराव दंमोन। ओमफ्राय नारायणपुरा बेसे गोजान? नारायणपुरा एसे गोजानानो। एसे गोजान? सानसे दसे लायो आरो सानसे जायो थांलाय फैलाय। थांलाय फैलाय सानसे। ओमफ्राय बेयाव बेसे बोसोर जाफैखो फैनाया? आंबो बारा मिथिया दे। 20 बोसोरसो जाबाय नामा? बेयाव 20 बोसोरसो एबाव जाबाय। फैनाया। एबाव फैनाया आरो ना। बा बेयाव ओरैजाय नागालेण्ड खाथि, ओमफ्राय नागाफ्रा डिस्टार्ब खालामा नामा? खालामथ'वाखै। खालामथ'वाखै। बे नागालेण्ड हाजोजों नांजाबनाय नैबे मा होनदोंमोन, पाहारतुलि? रतनपुर। रतनपुर पाहारतुलि। बे पाहारतुलिनि बे लामाया बेनो आरो ना गामिनि लामा। बे बिराद बुरजा बर'फोर दं नामा बेयाव? दा नैबे न'आव हाबलांनि, बेयाव मानसि लोगो मोनबा जों हयथ' बेनि सायाव एसे गुवारै जों मिथिबावगोन। ओमफ्राय आं देखायनो नाजागोन बिनिख्रुइ बेसे गोजान। नैबे बर' गामि गयनि थाखाय बिखातखा सोरगिदिं, माने जेराव मेराव जेरै जोंनाव औवा बागानफोरखौ जेराव मेराव नुयो, बेयाव बांसिनै गय बागानफोरखौ जेराव मेराव नुयो आरो खाथि खाला बारि बागान गयजोंनो बांसिन। नैबे पाहारतुलि बर' गामिनि नोंथाङा बर'बा ओरै फैदो, दसे रायज्लायनोसै। दा ओरै फै, ओरै फैलाय। जोङो नैबे बे बाथौ मन्दिर सिजौ, नैबे गारि दङ, बे नागालेण्ड बर्डार एकदम बिनिफ्राय नांजाबनाय, माने हमना ला नै बारिखौ नुहुर, बारि जों औवा सिंजों पाहारखौ नुहुरदों, माने एसे बारि सिंजों हाबलांबा जोङो माबाखौ नुगोन खोमा। मा नाम? जयस्रां खाख्लारि। जयस्रां खाख्लारि। नुनायावथ' बर' बायदि नुवाखै। बर'आनो। बर'आनोखा ना? ओरैनो गामिया बेनो? औ, गामियाथ' बेनो। गामिया बेनोखा? बांसिनानो आं बायहेरायावसो थाखायोमोन। बाहेरायाव मायाव थायोमोन? माने चेन्नाइयावसो थायोमोन। चेन्नाइयाव? बेखायनो बेलेग देशनि बायदि मानसि जाबाय। ओरैनो बिनिफ्राय पाहारा बेसेसो गोजान? बेनिफ्रायथ' आधा किल'मिटारबानो नागालेण्ड जाबाय। आधा किल'मिटार? औ। नागालेण्ड। नागालेण्ड। ओरैनो दा सेंग्रा ना हाबा जाबाय? हाबा जाबाय। हाबा जाबाय। बेसे गोबाव जाखो हाबा जानाया? हाबा जानाया ओरैनो 12 बोसोर जाबाय नामा। 12 बोसोर। 12 बोसोर रानिं। बैसोआ बेसेसो जाखो? बैसोआ 33। 33। बेयावनो जोनोम ना? ओं, बेयावनो जोनोम। बेयावनो जोनोमखा। माने न'आबो बेनोखा? न'आ बेयावनो। ओरैनो न'खराव साबेसे? जों न'खराव दा फिसाला सासे दङ, ओमफ्राय जों बोराय बुरै आरो। थ' बै ओइनै नागालेण्डआ इयो। ओं, बेनिफ्रायनो नागालेण्ड। पाहारा नैनो। ओं, ओं। आधा किल'मिटारसो जानाय नङा इयो? आधा किल'मिटार। हाजोजों नांजाबखानाय। नैबे हाजोआसो सिमा आरो ना? हाजो। हाजोनिफ्रायसो नागालेण्ड हाजो, नागालेण्ड नागाफोरनि न', नागा हाजो माबा आरो ना नागालेण्ड। नागालेण्ड, ओं। केमेरामेनखौ जोंनाथ' एसे गासिबो स्पिडआव फै। नागाजोंनो मिलायजोबना थाखाजोबो आरो। नागाजोंनो। ओं। थिग दं। बिसोरबो जोंनाव ओरै फैयाबानो जोङो माबा गैया। नैबेनिफ्राय नागा हाजोखौथ' नुहुरगोन। नुहुरो। ससे थांबावनोसै, फैदो। केमेरा पार्सन बिथांखौ एसे स्पिडआव फैनो खावलायबाय, नोंथांखौबो फैनो खावलायबाय। माने बेयाव भिडिअ बानायनायनि गुबै उद्देस्स'आ बेनो जे नागालेण्ड बे गलाघाट जिल्लानि सिं जों नांजाबनाय जे नागा हाजो, नागालेण्ड, बे नागालेण्ड बर्डार गोबां बर'फ्रा रायजो जानानै दं, नङा होमबा? ओं। बे रायजो जानाय सोरगिदिं नागाजों बेंखन, नागालेण्डजों बेंखननाय आरोखि बर्डारा, ना होमबा? बर'फ्रानो नागालेण्ड बर्डारखौ बा आसाम आरो नागालेण्डनि सिमाखौ बेंनानै दोननाय बायदि रायजो जानानै दं आरो, नङा होमबा? जोंनो आरो बेनि सिकिउरिटिया। नै सिकिउरिटिया नोंसोरनो आरोना? जोंनो सिकिउरिटि। दा नायदो, नै बेनो बे औवाबारि आसाम। जों गिना खारोबाथ' बिसोरथ' जायगाखौ लाजोबथारो ना। नोंसोर गिना खारबाथाय जायगाया नागालेण्डनि जाबाय, नङा होमबा? नागालेण्डनि जाखागोन। निस्सय नंगौ। नै बेनिफ्राय जों रोखायै नुहुरगोन। बेफोर हाफ्रा सोरनि? बियोथ' जोंनि माबानो आसामनिनो, बर'फोरनिनो। बर'फोरनि। ओं। बै बेनो नङा होमबा बे औवाबारियानो? औवाबारियानो सिमा हमना लादो। सिमा ना? दा बैबो बै गय दंफांखौ नुदों ना? बियो नागानिमोन, दा बर'नो फानबाय बिसोर। बर'नो फानलायबाय। ओं, बर'नो प्लेन फानबाय। हाना एसे। ओं, दा एसे प्लेन माने बियो। बिनिफ्राय बिनिफ्रायनो केमेरा माने पार्सनखौ एसे फैनो खालामबाय। माने हमना ला आधा किल'मिटारथ' जाया बियो, 300-400 मिटारसो जागोन। बिदिनो जागोन। माने आधा किल'मिटार हमदो आरो पाहारसिम, नङा होमबा? होमबा माने नांजाबनाय होनो आरो बेखौ, नङा होमबा? ओं। आरो बे पाहारनिफ्रायनो नागालेण्ड। नागालेण्ड, ओं। ओमफ्राय पाहारनि गाहाया बे हाजोनि एकदम माने ओरैजाय लास्टआव दङ नागा गामि। नागामि बे हाजोनि। ओं। ओमफ्राय नैबे बे हाजो बारनानै आरो। नैबे पाहार जिङाव लामा दं नामा? दङ, बेजों लामा दङ। मेन सरक दङ। नैबेजों आरो ना? पाक्का लामा। ओमफ्राय बे लामायानो बर्डार। बर्डार बेनो। लामा दं बे पाहाराव, बे हाजो फिसा फिसानि जिं जिं माने बर्डार बायदि बेनो सिमा आरो ना? ओं। सिमा बायदि लामा दं। थारैनो बे खोथाखौनो आं मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। ओमफ्राय बेयाव ओरैनो बे साखाथि फाखाथि बर'आनो गोजाना? ओं, गासैबो बर'जोब। बे पाहार जिं जिं जिं। ओमफ्राय ओरैजाय बेखौ दङ, आदिबासिबो दङ। आरो एरिया मा मा गोलैयो बेयो? बेयोथ' जोंना पाहारथलि, बेनि उनाव ओरैजाय रतनपुर, ओरैजाय दयालपुर आरो ओरै नाहरबारि। बे खाथि खाथिथार आरो? खाथि खाथि जादों। ओमफ्राय बेयाव नोंसि बे पाहार जिं जिं बर्डार मा मा जाथिया बांसिन दं? जोंनि बेयावथ' बर'आनो बांसिन। बर'आनो बांसिन ना? ओं। बर'आनो बर्डारनि सिकिउरिटि आरो ना? ओं, बर'आनो। आरो आदिबासिबो दङ, आदिबासि होनबाबो खम। खम ना? बेनोमोन, गोजोननाय थाबाय। आङो दिनै पाहारतलि। पाहारथलि। पाहारतलि गामियाव, पाहारतलि गामिनिफ्राय बेसेबां गोजान जायो पाहारा बा नागालेण्डआ, बेखौ मिन्थिनो थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। बेनिफ्राय मा मा गामि होन्दोंमोन? रतनपुर, दयालपुर, दयालपुर, नाहरबारि। नाहरबारि। ओं। दा बे गामिजों नांजाबनाय आरो ना? नांजाबनाय, ओं। बै पाहारपुरजों, ओं। पाहारतलिजों। पाहारथलिजों। गोजोननाय थाबाय। आरो माबाफोर बुंनो गोनां दं नामा? बुंनो गोनांथ' जेबो गैला। आरो बे साखाथि फाखाथि बे बर'जों नागाजों ओरैनो सोमोन्दोआ माबायदि? सोमोन्दोआथ' आगोलथ' बिदिनो हानि थाखायनो नांलाय खमलाय जायोमोन, दाथ' गैथ'वा जों नुनायावथ'। दा गैलाना? दा गैला। थांलाय जों फैलाय उन्दै जायो? उन्दै समाव थांलाय बिदिनो हानि थाखाय दावराव दावसि जाबाय थायोमोन आरो। दाथ' थांलाय फैलाय जायो। थांलाय फैलाय जायो। थांलाय फैलाय जाबाय थायो आरो ना? ओं। बैसागुफ्राव थांलाय फैलाय? ओं, बिदिनो बिसोरनि गावसोरनि ख्रिस्टमासबा लिंहरो, ओमफ्राय जोंनि बेयावबो मागो दमासिफोराव लिंहरबा फैयो आरो गावसोर लोगोफ्रा। माने बर'निफोरखौबो जायो? ओं, नागानिफोरखौबो जायो, जायो? नागाफ्राथ' सैमा जायो, बर'फ्राबो जायो नामा बेयाव? बर'फ्राथ' जाया, होमबाबो सोरबा खृष्टान थानायफ्रा जायो आरो। जोंनिथ' बाथौ धर्मथ' आरो जानो मोना। जानो मोना, जानो मोना। सोरबा बायदिया जागोन सानबाबोथ' सिरि सिरि जाखोमानो हागौ। नागाफोरखौ खोब सैमा जायो होननाय खोनादों। बिसोरनि थाखाय सैमाया एकदम फेभारेटखा। आरो बेयाव बर'फ्राबो सैमा बेफार खालामो माथो नागालेण्डआव? माने बिदिनो न'खराव जुदि सैमा दङ, बिदिनो बननि थाखाय सैमा हरनानै बन लायो। सैमा हरना बन लायो। बन नङाबाथ' एसेबोथ' फैसा नङाबा हराना। सैमा हरबाथाय? सैमा हरबाथाय बन हरसिगोन आरो। ओरैनो सैमा मासेसोआव बेसेसो फैसा मोनो? बिदिथ' केजि हिसाब ना पिस हिसाब? ओरैनो गथा हिसाबै गिदिरबाथाय बिदिनो 1000-1500। 1000-1500 सैमा मासे? सैमा मासेयाव। बे मोनसे। जों खोनानाय राव थारैनो नंमारगौ आरो सोरबा सोरबा बनजोंसो लायो, सोरबा सोरबा फानहरो। फानहरो। नागालेण्डआव गैया। बेसेबां बर'फोर हाबनानै दं बेखौथ' गोजाननि बेरायै मानसिफ्रा मिथिया आरोना बेयाव बर' दं होननानै। खिन्थु नागालेण्ड होनना सानो। नागालेण्ड होनना सानो। नागालेण्ड।